Angnya सल' गावनो बानायबाय आं माथो ओरै माबा जायालै अट'मेटिक माबा जाया प्ले जाया अट'मेटिक प्ले माने अट'मेटिक प्ले जाया ओमफ्राय बुस्थुखौनो आं बारा रोङाखैलै ओमफ्राय डाउनलड बानायनानै मोनसे फाइलाव गोदान दासोमोन
माबोरै होनदों नों आं गान डाउनलड बानायदोंमोन बानायोबा मायाव बे नोंनि एप्सआ बानायनाया मालाय मा सेराप नामा एप्स डाउनलड खालामना हरदोंमोन आं नों बानायाखैब्रा मा होनदोंमोन नों जेनेबा नैबेयाव बानायदोंमोन बेयाव डाउनलड खालामनो नोङो बेयाव दङ बेयाव गाना दं माबा बानायदोंमोनब्रा ओमफ्राय रोङाखै जों रोङो ओमफ्राय बै मोनसेयाव थाहैयो जेनेबा हमनानै ला नों बेयाव थांलायनाङाब्रा हा हमनानै ला नोङो गाना बानायखांबायब्रा ओमफ्राय बै जायगायाव थाहैनाया जायगायाव थाहैनाया नों माबोरै खालामदों बे सिङाव खालामदों ना मादों हमनानै ला नोङो आं इउटुबनिफ्राय खालामनानै देखायनो ना इउटुबनि अबेबा भिडिअखौ नों मोजां नुबाय जायखिया बर' माबा मोनसे नों फेसबुकआनो जा इउटुबानो जा एखे आरो हा मोसानायबाबो मा थाहैबाय निजों थाहैनो बड' सं जायखिया होबाय आं बेखौ सल' लाथ'नोसै हा सल'बा सल' नैबे सेरेटआव थुदो सेरेटआव थुदो ओमफ्राय ओरै नागिरदो बे एप्सखौ नागिर हा गैया नालाय महराव थुदो नागिरदो फोरो महरावलाय मानो ओंखारदो नै बेयाव सेरदो डाउनलड सेरदो MP3 लानोबा नै MP3आव सेरबाय हो ओमफ्राय भिडिअ बानाय भिडिअ लिरनाय दंबाय ना नैबे गाहायाव नुबाय मिउजिक बा मिउजिक नै MP3 बा नैबेयाव सेरदो भिडिअ बानायबा भिडिअखौ लादो नों हाइ कुवालिटि बानायबा सेरदो एसे ल' कुवालिटि मिउजिकल' बा बेयाव सेरदो आं मिउजिकल'खौ नैबे ट्रिपफोरबा बेयाव भिडिअआव होला भिडिअ हाइ कुवालिटियाव थांबाय मिउजिकल' नांगौबा बेयाव लाबाय नैबे ट्रिप मारा बेयाव नांबाय आरो डाउनलड होबाय भिउस नांला आं नायनोबो हाबाय नोङो डाउनलडखौ बेसे बुरजा खारफैयो खारगासिनो नोंनि अननाय डाउनलड होयो बेखौ नागिरबा मोनाखै आरो नोङो ना मा जाखो दामनाया माने सिरियाल थाहैया सिरियाल थाहैया सिरियाल दामजाहैया होनबा माने सेबफिननांगौ अट' जाया मायाव दामदोंमोन माबा थाहैबाय ओमफ्राय नैबे दिउसो थांनांगौ मिलायदोंनि अननाय बे आं दा डाउनलड खालामनाय भिडिअनिफ्राय माबानिफ्राय लाबाय इउटुबनिफ्राय ओमफ्राय बेयाव मिउजिक फाइल लानांगोनब्रा नोङो मिउजिक फाइल दंना गैया बेयाव दामनोबा नोङो आंबो बेयाव दामालै बिदियाव मिउजिक फाइलाव थांबासो दामनो नोङो बिदिखौ दामनोबा नोङो मिउजिक फाइल ला एक्सट्रा प्ले स्ट'रनिफ्राय मिउजिक अनलि मिउजिकल' ने MX प्लेयारबाबो जायो माने सल'बाबो नायनो हागोन भिडिअबाबो नायनो हागोन मिउजिक फाइल नोङो बे माबानिफ्राय प्ले स्ट'रनिफ्राय ला भिडिअबाबो नायनो हागोन ओमफ्राय माबाबो नायनो हागोन आरो डाइरेक्ट बे मोनसेल' नै बुस्थुआ ओमफ्राय नों गासिखौबो दा माबानोबा ओरै खालामब्रा सेरहाबजोब अलमार हो गासिबो दामजोबनोबा जागोन ना जाया बिदिबा